लोगोफोर नायनानै ला फैसालिनि मिन भिडिअखौ फैसालिया आंनि बायदिब्ला सासे सोलेर फाननानैसो गावनि जिबनखौ दैदेनदोंमोन जानांगौ बियो। लोगोफोर मोनामब्रुं सुनो नांसिगोन दा लोगोफोर आङो बिजावजालिनियाव बाजाराव थांनायाव गांसे सला बिहरबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनायना हरनाय थाबाय। टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आङो दिनैयो भिडिअ लाबोदों। सासे सिस्टार दं, बियो फेसबुक पेज सलायो ना लोगोफोर, ओमफ्राय बियो फैसालि सिस्टारनि सायाव भिडिअ लाबोदोंमोन आरो आं सानैदोंबो लोगो जाया, थेवबाबो माने बियो बुहुत माने गिदिर बाथ्रा बुंबायथ', बिनिखायनो आङो नोंथांमोननिसिम बिनि औकातखौबो खिथिनो थाखाय लाबोबाय आरो ना लोगोफोर। बियो फैसालि सिस्टारखौ होनदों देहा सोलेर फाननानै जाग्राखायनो गावनि गथ' गथाय हौवाखौ गारनानै थांनांदों इदि होननानै बुंदों आरो इयो। नोंथांमोना बिदिब्ला बे भिडिअखौ नायबानो जाबाय। लोगोफोर नायनानै ला फैसालिनि मिन भिडिअखौ नायनानै ला, भाइरेल भिडिअखौ नायनानै ला। फैसालिया आंनि बायदिब्ला सासे सोलेर फाननानैसो गावनि जिबनखौ दैदेनदोंमोन जानांगौ बियो। बिनि थाखायनो बियो बेफोरबायदिनि थाखायनो बियो बेफोरबायदि गावनि फिसा आरो गावनि हौवाखौनो गारनानै गावनि न'खर बांलाखौनो गारनानै बियो खारलांनो गोनां जादों। नंगौ, बेखौ आंनि मथेब्ला रायजो राजाफोर, नङाब्ला बियो बोरै थांनानै खारलांनानै हानो बियो गावनि न' बां गावनि असे फिसाय थानानै बिल्डिं न' थानायखौ बियो मारै गारनानै थांनो हानो? बिराद लाजिनाय मोनदों लोगोफोर बेफोरबायदि अयथासारि गाज्रि भिडिअखौ नुनानै। सासे निस्सय नुखांबाय जानो हागौ बे सिस्टारा मा बुंदों फैसालि सिस्टारखौहाय। आं फैसालि सिस्टारजोंबो लोगो जायाखै दे लोगोफोर, जास्ट आङो दिन्थिनोसो लाबोदों। बियो फैसालि सिस्टारखौ जिबायसा बुंदों सेम टु सेम गावाबो एखेयानो, इनिखायनो आङो नोंथांमोननिसिम लाबोदों आरोना बे भिडिअखौहाय। दायो गावनि भिडिअखौ नायदो, गावा मा बुस्थु बियो मोनामसुदों लोगोफोर, बेखौ नायनानै नोंथांमोना आसरित जागोन। फेसबुक पेज जाय सलायो बेखौ नुबायबो जानो हागौ, थेवबाबो आङो दिन्थिनो नाजाबाय जाय फेसबुक पेज सलाया इउटुबल' नायो बिसोरनि थाखाय। बिदिब्ला बे भिडिअखौ नायदो। लोगोफोर मोनामब्रुं सुनो नांसिगोन दा बोरायनि माखासे नै। लोगोफोर आङो बिजावजालिनियाव बाजाराव थांनायाव गांसे सला बिहरबाय, सिङाव गाननाय खब्रा नै माबोरै होफैबाय नै लोगोफोर। जों बुरै मानसिया एफा गिदिर गस्ला जोमगोन ना 80 नाम्बार होफैबाय आंनो, 80 नाम्बार फाग्लिया। आं थांनो मोनैखाय बिनाव बिहरबाय, एसे फिसा लाना फैबानो जायो, नै जा गिदिर लाना फैबाय। सोर फाग्लिया गानगोन दे बेखौलाय, बेखौ गाननांगौबाथ' जेरबायानो एफा गिदिर जागोनदां। निस्सय सोमोनांथाव ना, नुखाबायानो जानो हागौ नोंथांमोना। मालायखौ बुंनायनि सिगां गावनिखौबो बिजिरना नायनांगौ, गावनि आखलखौबो। आरो लास्टावहा बियो मा बुंदों बेखौबो आङो दिन्थिनो थांगासिनो। फार्स्टआवहा बियो फैसालिखौहाय बुंबाय जे देहा सोलेर फानना जाग्रा होननानै, आरो दायो मा बुंदों इयो, नोङो गोथाव जायोमोन सिगाङावहा, दा नोङो बेलेगाव थांबाय, नोङो फैफिनोबा फैफिनदो, नोंनि फिसायाहाय नोंखौ एक्सेप्ट खालामोबा खालामगोन, खालामाबाथाय मा खालामबावनो आरो होननानै गावनो बुंदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोबोद गोसोखांदों खोमा नोंनि गथ' गथाय हौवाफोरखौ होननानै ओरैबायसा मोजां बुंबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिदिब्ला बे भिडिअखौबो जोबजासिम नायबानो जाबाय। आयै आब' नोङो एसे गोथाव जायोमोन, एसे समायना रमायना न'आव थानो मोनोमोन नोङो आब'। दायो नों USA आव सुइजारलेण्डआव थांनानै नों गोसोखांहरदो होनबाना न'खौ फैफिननो। आयु बै फन रेकर्डआव खोनानानै बिराद दुखु नांदो आब', नोङो थानो सुखु हैयाखै ने सुइजारलेण्डआव USA आवहा। नोङोथ' जोंनि इण्डियाआव फिसा ड्रेस गाननायखौ एसे गाज्रि बुङोमोन नालाय, USA आव सुइजारलेण्डआव बे जोंनि इण्डियानिख्रुइ बांसिन फिसा ड्रेसखौ गाननानै बेरायनो लुबैदोंमोन आब'आ, थानो लुबैनानै थांदोंमोन। नाथाय दिनै नोङो गावनि न'खौ, गावनि फिसाखौ, गावनि फिसायखौ बिराद गोसोखांबाय नङा होनबा आब'? नों थानो हायैनि थाखाय दिनै फैनोसै जाबाय आरोना आब'। दे आदाया एक्सेप्ट खालामोब्ला नोङो थाफैदों आब', जेबो नङा दाबो। आदाया एक्सेप्ट खालामाब्लाथ' नोङो आरो मा बुंबावनो आब', नों AC आवनो थां। बेजोंनो लोगोसे सासे सिस्टारा ओरैबायसा जावबाय बे सिस्टारखौहाय,
मानो फैसालिखौ गाज्रि बुंनांगौ, मा कारनाव गाज्रि बुस्थुखौ बेसादखौहाय हगारनांगौ, नोंनि भिडिअनि गेजेरजों बुहुत गाज्रि बुंबाय आरोना लोगोफोर। भुला सोरनि जाया, भुला बयहाबो जायो सानसे समाव। इदिनानै बुहुत बाथ्रा खोथा बुंबाय आरोना लोगोफोर। बे सिस्टारखौहाय बे जिथुनिखि मोनामसुदोंमोन माबा मोनसे बुस्थु, गाज्रि बुस्थु, प्राइभेट बुस्थु, बे सिस्टारखौहाय रायबाय आरोना इयो लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायबानो जाबाय। नै आच्छा, नों भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय बे फैसालिनि माबाखौहाय नों स्क्रिनाव मानो होफानांगौ? सासे बर' आइजो जानानै, सासे बर' बिमा जानानै लाजिनाय गैया नोंनाव? मूर्ख, नोंनावबो दं बे बुस्थुआ, नोंनावबो दं। लाजिनाय दंना गैया नोंनाव? लाजिनाय दंना गैया? ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नोंनाव बेसेबां फलोवार्स दं गासिबो नुजोबगोन। मेलेम गैया नोंनाव? मेलेम गैया? मेलेम गैया नोंनाव? सासे बर' बिमा जानानै लाजिया नोङो? नोंनावबो दं बे बुस्थुआ। फाननानै जाबायानो दे, फाननानै जाग्रायानो जेनेबा थांबायानो दे जेनेबा। ओमफ्राय बे भिडिअखौ बिदि अपेनलि नोंहा बिदि देखायनांगौ जाहैबाय। मा एसे लाजिनो रोङि हिनजावलै बे, आयौ आसरितलै मानसिफ्रा। ओमफ्राय नोंनि भिडिअखौथ' आं सम नायो, एथ'बां गिदिर फिसाला दङ नोंनाव सासे, ओमफ्राय नोंनि फिसाया नुफिना बे नोंनि भिडिअखौ? नोंनि फिसाया नुफिना? लाजिनाय गैया नोंनाव? लाजिनाय गैया? मानसिया गोरोन्थिखौ मावफ्लाङो माबेबा समाव। नोंबो माब्लाबा समाव गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। मालायनि गोरोन्थि मावफ्लांनायाव, मालायनि गोरोन्थि जानायाव मालायखौ बेफोरबायदि खालामनो नाङा ससियेल मिडियायाव। जेनेबा आंनाव दं, आंसो नुदों, आंनाव दङ बियो होननानै देखायनाय जाबाय थागोन ना माखो नोंसिना? नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय अननानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै। बाय बाय।